Kuriyaसो बल'दों नामा होमबालाय? होमबा खुरिया माबा बिदि मोजां खुरि नङामोन नामा? गावख्लाबनायमोन। खुरिया गाज्रिमोन गावख्लाबनाय। लोगोफोर आंनि बे बिबर' इउटिउब चेनेल नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन आरोबाव खनसेबाव बरायहरनाय जाबाय आरोना लोगोफोर। दायो बेलासि सम जाबाय आरोना लोगोफोर, एसे मोनासिल जाबायबो, थेवब्लाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदो आरोना लोगोफोर। आङो मोनसे गोदानै आपडेट लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोना भिडिअखौ नायजोब आरोना लोगोफोर। सासे उन्दै गथ'आ देवालिनि नामावहाय बम गावदोंमोन ना मादोंमोन जिखुनु जाया मोनथिला आरोना लोगोफोर। बिनि बुस्थिया जिदों आरोना लोगोफोर। मारै जिदों नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांदो आरो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव आरोना लोगो, नायलांदो आरोना भिडिअखौहाय। लोगोफोरा साबेसे दंमोन? साबा। बमाया बेसेबांमोन? बमाया बेसेबां बुरजा लाबोदोंमोन बमखौलाय? 10टा बम लाबोदोंमोन। ओमफ्राय नोंनि न'आवनो गावनाय ना बेलेगाव? आबैमोननि सिलायावसो। नै एसे साबधान जा। सासे गथ'आ नै जोंनि गहपुरनि आरो नैबे जाहैबाय गहपुर गरहागा, माने 1 नं गरहागायाव जानाय जाथाय आरो। सासे उन्दै गथ' दिवालीनि मुङाव बम गिदिर लाबोदोंमोननो। बम गिदिर लाबोनानै बम गावनायाव माने गुस्थियानो जिलांबाय। दा माब्रै जिदों आं बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थानो नाजागोन। दा राजायाथ' माने एसे रायज्लायनायाव एसे प्रब्लेम मोनदों नालाय, दा आङो बेनाव फावफोरखौ आङो सोंना लागोन आरोना। देवालि फैब्ला जों उन्दै गिदिर गासिबो बम गावनो लुगैयो नङा होमब्ला? आं नोंथांमोननो मोनसे भिडिअनि गेजेरजों मोनसे एक्सपिरियेन्स खिन्थानो नागिरदों। सासे उन्दै गथ' माने दिवालीनि मुङाव बम गावनानै बे उन्दै गथ'नि गुस्थिया जिलांबाय। दा माब्रै जिदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों प्रेक्टिकेल खोन्थागोन आरो नोंथांमोनाबो साबधान जा। बेबायदि आरो इयुनाव रावबो बेबायदि गोरोन्थि खालामनाङा, उन्दै जा गेदेर जा। मानो होनबा बे मोनसे बारुदसो नालाय, बेजों दि माबा मोनसे खहा जागोन। दा दिनै गथ'आ एसे एक्सिडेन्ट जाबाय, गोबां गिदिर एक्सिडेन्टआनो आरोना। दा बे गथ'नि गुस्थिया जिनानै दङ। सोंना लागोन बे गथ'आ माब्रै बमखौ गावनायमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। राजा, नोङो बमखौ माबायदि गावनायमोन बे खुरैजों नों खोन्थानो हागोन नामा? बेयाव बे ओरै जिरायलाय। नों बेयाव बमखौ दोनबाय आरोना। बमखौ दोननानै बेनिफ्राय बिदि खोब्बाय आरो। आं नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन माबायदि बम गावनानै दिनै बे गथ'आ गावनि गुस्थिया माने जिनानै थांखो। दा जोबोद गाज्रि गथ'आ, दा एसे मोजां जागोन बायदि उनाव लासैनो जाखागोन आरो डक्टरनो नायदों नालाय। दा बेयाव बमखौ सोदोंमोन आरो नोङो। बमखौ सोनानै बेनि उनाव लगायबाय। लाइटारजों लगायदों ना सलायजों लगायनायमोन? सलायजों लगायदोंमोन। सलायजों लगायनानै बिनि उनाव खारबाय आरो ना, मानसिया ओरै खारबाय। बिदि खारबोबाय जाहैदों आरो ना। बिदि खारबोनानै बिनि उनाव बेराखैमोन आरो बमा। बेरेयाव माने बे बमखौ नोङो बैयाव नायबाय आरो, बेरदोंना बेराखै होननाय खाथियाव दंना। होमबा नोङो ओरै फैदो, बिदि नायफैदोंमोन आरो ना। नों गादोंसोमोन बेयाव? मानो बेराखै होननानै गादोंमोन आरो। माने बम गावखांनाय सोनानै बेनि उनाव मानसिया साइडआव थांबाय। ओमफ्राय बमाथ' थाब बेरासै नालाय, आरो खायसे बमा माने थाब बेरनो नागिरा। बै जि बमनि मोनसे खुन्दुं थायोना, बे खुन्दुङा एसे गिसिब्ला माने एसे जोदोब्ला माने लासै खामलाङो आरोना। बिनि उनाव नोङो गोबाव जानायखाय माने बमा मानो बेराखै होननानै होबाय नोङो, बिदि गादोंमोन आरोना। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन आरोना। मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब गावसिलाबायना होदो। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय बाय।